আলোচনা কৰিছিলোঁ, তেখেতেও বিচাৰিছিলে, আমিও বিচাৰিছিলোঁ, আৰু সেইটো গোটেই পলিটিকেল কৰি দিছে তেখেতে, যিটো নেকি তেনেকুৱা উদ্দেশ্য নাছিলে। গতিকে আজি যিটো কথা কৈছে সেইটো তেখেতৰ কথাটো সঁচা, আগত কোৱা কথাটো সঁচা, ইয়াত বহুত কনফিউজ হয়। যিয়ে নহওক, ৰাজনীতিটো নিজৰ লাইনত যাব। মোৰ পৰা তেনেকুৱা কোনো হাৰ্ড এণ্ড ফাষ্ট সিদ্ধান্ত নাই। বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে যিটো ভাল হয়, বড়োলেণ্ডৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ যিটো ভাল হয়, এই কামটোকে আমি কৰিবলৈ আহিছোঁ। আৰু এনেকুৱা প্ৰক্ৰিয়াৰ মাজত যদি প্ৰয়োজন হয়, আমি সদায় আলোচনাৰ কাৰণে ৰেডি আছোঁ, কিন্তু চিনচিয়াৰ লাগিব। আজিৰ সময়ত ল'ৰা ধেমালি কৰাৰ সময় নাই, ল'ৰা ধেমালি কৰাৰ বয়সো নাই, সময়ো নাই। আমি আন্দোলনৰ নামত বা আমাৰ নিজৰ অধিকাৰৰ সংগ্ৰামৰ নামত ইতিমধ্যে 30-40 বছৰ আমাৰ হাতৰ পৰা গুচি গ'ল, য'ত আমাৰ দুটা জেনেৰেশ্যন প্ৰায় আমি অলপ মানে হেৰাব লগা হ'ল, বহুত শ্বহীদ হ'ল। আৰু আজিৰ সময়ত লিডাৰবিলাকে যদি টুলুঙা হয় বা বহুত লাইট কথাবিলাক কৈ পেলাই ৰাজনীতিটো বা সমাজৰ কামটো, জাতিৰ কামটো তেনেকৈ লৈ যাব বিচাৰে, ইয়াৰ মই পক্ষপাতি নহয়। সেইকাৰণে তেখেতে কিমান চিনচিয়াৰ এইটো চাব। আৰু আজি আমাৰ দলত যথেষ্ট মেচিয়ৰ লিডাৰসকল আছে। ইউ.জি. ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আছে, প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি, দুজনকৈ MP আছে। আজি আমাৰ দলত শাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া আছে, চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আছে, গোবিন্দ বসুমতাৰী চবে আলোচনা কৰিব, বিলোচনা কৰিব, তাৰপিছত সিদ্ধান্ত ল'ব। हाग्रामा महिलाखौबो लोगो हमनानै बोरै लांनो नागिरदों बेखौ मोजाङै सावरायलायनांगौ। जोङो बेखौनो बुंदोंमोन जे BPFआ कंग्रेसजोंबो AGP-जोंबो एलायन्स खालामबोदों। কোনো বিজেপিও নাপায়, কোনো কংগ্রেসও নাপায়, কোনো রাইজৰ দলও নাপায়, কোনো ইউডিএফও নাপায়। আমি যদি একগত হয়। हेल' रायजोफोर, खुलुमबाय। आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। ससियेल मिडियायाव बे भिडिअआ गोसारगासिनो दङ, जायखौ BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारा खौसेनि बाथ्रा बुंदों। नाथाय खौसेनि बाथ्रा बुंनायनि आन्दोआव मा दङ बेखौ नोंथांमोना जोबनायाव मिथिनो मोनगोन। फै अब्ला जों एसे खोनासंनि हाग्रामा महिलारी सारा मा बुंदों। মই আজিও বহাৰ কাৰণে ৰেডি, বহিব, একগত হ'ব লাগে, আমাৰ কোনো আপত্তি নাই। আমি একগত হোৱা মানে আৰু ইয়াত BTCত আৰু কোন পলিটিক্স থাকিব? বিজেপি নহয়, আমাৰ ৰিজনেল BPF আৰু UPPL চৰকাৰ বনাব ইয়াত। বেলেগ দলে পাত্তা নাপায়। কি বিজেপি, কি কংগ্ৰেছ, চবেই নাপাব। এইফালে আপাৰ আছামৰে, আমাৰ ইয়াত নহয়, ইয়াত নহয়, এইফালে আপাৰ আছামত। মইতো লগ কৰিবৰ কাৰণে ইচ্ছা আছে বুলি কৈ আছো মই, কিন্তু ইহঁতে কিয় অহা নাই আজিলৈকে? এই ডিফেন্স ব্যুৰো যে কৈছে কিয় পাৰা নাই, কিয় লৈ অহা নাই? খাম্পা যে কৈছে কিয় অহা নাই? ৰাজনীতি এতিয়া কিবা নাই না, এই বড়ো জাতি একগোট হ'ব লাগে বুলি। আমি যেতিয়া বিপদত আছিল তেতিয়া বড়ো জাতি এক হ'ব নালাগে, এতিয়া বিপদত আছে UPPL, এই বড়ো জাতি একগোট হ'ব লাগে। কোনো বিজেপিও নাপায়, কোনো কংগ্ৰেসও নাপায়, কোনো ৰাইজৰ দলও নাপায়, কোনো ইউডিএফও নাপায়। আমি যদি একগত হয়, কোন চিট? BTR বুলি ক'লে প্ৰমোদ বড়ো হ'ব, BTC বুলি ক'লে মই হ'ব। निश्चय नोंसोरो खोनाबाय, हाग्रामा महिलारी सारा जोबनायावहाय आरोबाव गावनो चिफ जानो लुबैदों। अब्ला बहाथो खौसेथि? BPF पार्टिया जेनखानायसो, दा जेननाय मानसियावहाय बोरै देरहानाय मानसिया आखाइ हमहैनो? दा मेन जाहोना बेनो, प्रब्लेमा जानानै दंगासिनो दङ रायजोफोर। दा बेखायनो आं बुंदों, BPFनि चिफआ गाव हारसिंनो बर' रायजो राजानि गेजेरावहाय किं मेकार जानानै थानो लुबैदों, राजा जानानै थानो लुबैदों। दा बियो गावनि हास्थायनायखौ जाफुङाब्ला माब्लाबाबो बियो खौसे जाया, बेखौ जों रोखा नुखाबाय। अब्ला माथो बुंबावगौ, जोंहा बाखि दंबावो।
दा आं रायजो राजाफोरनाव मोनसे कुइसन सोंनोसै नोंथांमोना गोजोनै संसार दाग्रा प्रमद बर' सारनि पार्टिखौ सापर्ट खालामगोन ना अशान्ति संसार सालायग्रा BPFनि हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामगोन दा नोंथांमोननि सायावसो बियो नोंथांमोनासो मा सानदों कमेन्टआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय नाथाय आंनि बुंनांगौआ बेनो जे जोङो खौसे जानांगौआ गोनांथार नाथाय जायफ्रा खौसे जाथावना बिसोरो खौसेखौ माब्लाबाबो हास्थाया बे बाथ्राखौहाय UPPLनि CM प्रमद बर' साराबो बुंखाबाय बिथाङा क्लियारलि बुंना होखाबाय पलिटिक्सआ पलिटिक्सयैनो थाबाय थादों बियो बेबायदिनो सोलिलांबाय थागोन बेखायनो आं सानदों UPPLआ UPPLयैनो थागोन BPFआबो BPFयैनो थागोन दा BPF देरहाब्लासो हाग्रामा महिलारि सारा सिट जाफिनगोन नाथाय आं नुदों जाया दा रायजो राजाफ्रा सायख'दो बबे लिडारखौ साबसिन होननानै सानो दानिया जों सावरायनोसै रायजोफोर खाम्फा बरगयारि सारनि सायावहाय खाम्फा बरगयारि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय ज' जानायनि हमथाग्राया हाग्रामा महिलारियानो ज' जानायनि समस्याया बेखौ हमथानायनि जाहोयैनि खारना आरो समस्याया हाग्रामा महिलारियानो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव ला बिनि थाखायनो बे ज' जानाया जायाखै आरो आङो खावलायो मैया जुदि बुंमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया नोंथाङा क्लियार खालामनानै हो जे एबसु प्रेसिडेन्ट दिफेन बर'जों खाम्फा बरगयारिजोंल' थाङामोन ना बेवहाय सोर सोर दंफायोमोन मानो बुंथ्राथालाय मा खोथा दोनखोमानो नागिरदों UPPLनि सेनियर नेताफोर BPFनि सेनियर नेताफोर एबसुनि सेनियर नेताफोरनि गेजेराव रायलायबाय दा आल्टिमेट बुजाबुजिखौ खालामगोन UPPLनि हेड प्रमद बर' आरो BPFनि हेड हाग्रामा महिलारि मोननै मोनथाम मिनिं थानाय माने एम्बिगिउवास क्लियारिटि गैया जायफोरखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनोबो माबा गैया ओरैसो सानफ्लांनो हागौ है माथो हाग्रामा महिलारियाथ' क्लियारलि बुंथारदों गावथ' ज' जानायखौनो लुबैयोनो ज' जानायनि हमथाग्राया हाग्रामा महिलारियानो ज' जानायनि समस्याया बेखौ हमथानायनि जाहोयैनि खारना आरो समस्याया हाग्रामा महिलारियानो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव ला बिनि थाखायनो बे ज' जानाया जायाखै आरो आङो खावलायो मैया जुदि बुंमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया नोंथाङा क्लियार खालामनानै हो जे एबसु प्रेसिडेन्ट दिफेन बर'जों खाम्फा बरगयारिजोंल' थाङामोन ना बेवहाय सोर सोर दंफायोमोन मानो बुंथ्राथालाय मा खोथा दोनखोमानो नागिरदों जोंखौ बुङो जे दिफेन बर'जों आरो खाम्फा बरगयारिजों प्रमद बर'खौ गावजों माबानांगौ सरजाबनांगौ रायलायनो होनांगौ येस जोंना खावलायनाया बेनोमोन जे जोङो जोंनि लेभेलाव रायलायबाय UPPLनि सेनियर नेताफोर BPFनि सेनियर नेताफोर एबसुनि सेनियर नेताफोरनि गेजेराव रायलायबाय दा आल्टिमेट बुजाबुजिखौ खालामगोन UPPLनि हेड प्रमद बर' आरो BPFनि हेड हाग्रामा महिलारि गतिके जों बे खोथाखौसो खावलायनो थांदोंमोन जे नोंथांमोनहा सानैजों जिरायदो दा बे जिरायनो होनायनि आगोलावनो बिथाङा आंनि सायाव मा बुंखो बियो रायलायनायनि अखानायैनो आंखौ बुंबाय खाम्फा बरगयारियासो सिफ जानो नागिरदों खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म दालाय बुंबाय थायाखै जे जोंलायनो BPF पार्टिनि प्रेसिडेन्ट जानो नागिरदों आरो BTCनि सिफ जानोसो खाम्फा बरगयारिया UPPLजों रायलायदों दा बेखौ बियो मबाइलाव मानो बुङा मानो सिङाव बेफोरखौ मोबिलाइज खालामबाय थादों आं लायनो रायजो राजाफोर BTCनि सिफ जानोसो आङो UPPL दोलोजों रायलायदोंनो अब्ला रिहन दैमारिया मानो रायलाया अब्ला रबिराम नार्जारिया मानो रायलाया अब्ला इमानुएल मुसाहारिया मानो रायलाया अब्ला जोंहा एक्स प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मुसाहारि रबिनसन मुसाहारिया मानो रायलाया बिथांमोनहाबो BTCनि सिफ जानोसो UPPLजों रायलायदोंमोन नामा प्रथम रायलायनायावथ' आं गैबावामोन प्रथम रायलायनायावथ' रिहन दामोन जोंहा रबिराम नार्जारिमोन बिसोर ज' बे साब्रै भाइस प्रेसिडेन्टआ रायलायहैदों अब्ला बिसोरो हाग्रामा महिलारिखौ बोखारनानै BTCनि सिफ जानोसो रायलायहैदोंमोन नामा रबिराम नार्जारिया रिहन दैमारिया बे खोथाखौ बिथाङा क्लियार खालामदों आंखौसो माने रायजो राजानि सिगाङाव दा UPPLआव फैनायनि दाय हमनो थाखाय बे खोथाखौ बुंदों आङो बे खारनावनो UPPLआव फैदों जे बिथाङा रायलायनायखौबो सुखुवा
गावखौनो राजा बायदि दैखांजानो लुबैदों आरो ज' जानायनि कन्डिसनानो हाग्रामाया गावखौ सिफ जानांगौ होननानै 1 नाम्बाराव रिजलिउसन लाजानो लुबैदों। निश्चय जों बयबो मिथिबाय दे रायजोफोर, खाम्फा बरगयारी सारा जि बाथ्राखौहाय सिखोमानानै दोनदोंमोन बे बाथ्राखौ बे समावहाय बिथाङा फोरमायनानै होनांगौ बाध्य जाबाय रायजो राजानि सिगाङावहाय। हाग्रामा महिलारी सारनि आन्दोआव मा थाखोमानानै दङ बेखौहाय बिथाङा क्लियारलि फोरमायनानै होबाय। बेनिफ्राय आरोबाव साफासिन रायजो राजानो फोरमायना होबावनांगौ होननानैहाय आं माब्लाबाबो साना। क्लियारलि फोरमायना होजोबखाबाय बाखि जेसेबांनाखि दङ। अब्ला माथो बुजिनो बाखि दंबावो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? अब्ला दिनैनि समावहाय खौसे जानो हायैनि मेन दायनिगिरिया सोर जाखो? ओरैनो सायावल' खौसेनि खुगानिफ्राय बाथ्रा बख'दों दै हाग्रामा महिलारी सारा, गोसो सिंनिफ्राय नङा। बिथाङा किं मेकार बर'नि चिफ जानानै थानो दासिमबो हास्थायगासिनो दङ, जों बेखौ क्लियारलि नुखादों। दानिया आं सावरायनोसै रायजोफोर, आरोबाव सिगांबो आं हगारखाबाय BPFनि माखासे मावथिफ्रा स्पर्ट्स बानायनायखौबो मोजां मोनाखै, स्पर्ट्सआवहाय रां बाहायनायखौबो मोजां मोनाखै, माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि खामानि मावनो थांखि लानायखौबो मोजां मोनाखै, कम्पानि बानायनोहाय थिरांथा लानायखौबो मोजां मोनाखै। अब्ला जोंनि बर' हारिया गोबाव समनिफ्रायनो कम्पानि गोसोखांगासिनो दङ, इनफ्रास्ट्राक्चारनि खामानिफोरखौ गोसोखांगासिनो दङ, स्पर्ट्सनि बाथ्रा बुंगासिनो दङ, सिनेमा हल लुनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। अब्ला रायजो राजा नोंथांमोना बबे सरकारखौ मोजां मोनो? BPF पार्टीनि हाग्रामा महिलारी सारखौ ना UPPL पार्टीनि प्रमद बर' सारखौ? नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। सफै अब्ला जोङो जोबथा भिडिअ दे रायजोफोर, UPPL पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारी बिथाङा मा बुंदों मोजाङै खोनासंनानै ला। UPPL और BPF একত্ৰিত হৈ ভৱিষ্যতত ৰাজনীতি কৰি যাব বুলি তেখেতে যে মানে কৈছে, পাব্লিকলি যে কৈছে, এইটোৰ কাৰণে মই তেখেতক ধন্যবাদ দিছোঁ। যে কেইমাহমান আগত BPF আৰু UPPL দুইটা পলিটিকেল পাৰ্টিৰ মাজত আলোচনা বিলোচনা চলি আছিল। চাৰিলানি আলোচনা হৈছে, তাত 3বাৰ মই নিজে উপস্থিত আছিলোঁ। দলৰ প্ৰতিনিধি হিচাপে UPPLৰ মই সাধাৰণ সম্পাদক হৈ মই এই আলোচনাত বহিছিলোঁ আৰু BPF আৰু UPPL নেতৃবৰ্গ বহুত পজিটিভভাৱে আলোচনা কৰিছিলে। তেতিয়া BPFক খাম্পা বৰগয়াৰী, ৰবিৰাম নাৰ্জাৰী, ৰিহন দৈমাৰী, ইমানুৱেল মুছাহাৰী তেখেতসকলে নেতৃত্ব বহন কৰিছিলে আলোচনাত। আৰু আমাৰ তৰফৰ পৰা আমাৰ কাৰ্যকৰী সভাপতি তথা আমাৰ ৰাজ্যসভাৰ সাংসদ ৰণগৰা নাৰ্জাৰী, মই আৰু আমাৰ 2জনমান লিডাৰ আমি UPPL দলক আমি নেতৃত্ব দিছিলোঁ। বহুত পজিটিভ দিশত আমি আগবাঢ়ি আছিলোঁ। প্ৰত্যেকবাৰ আলোচনাত BPFৰ নেতৃবৰ্গই আহি পেলাই কৈছে যে আপোনালোকে যি প্ৰস্তাৱ দিছে, আপোনালোকে যে BPFৰ লগত মিলি ৰাজনীতি কৰি যাব বিচাৰিছে, সেইটো আমাৰ কাৰণে বহুত মানে ৱেলকাম এটা ষ্টেপ। আমি আপোনালোকক ধন্যবাদ দিছোঁ। আজি যদি BPFৰ নেতৃবৰ্গই ইনক্লুডিং হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ এটা যদি তেখেতসকলৰ ৰিথিংকিং হৈছে, এটা নতুন চিন্তা যদি জাগিছে তেখেতসকলৰ দলৰ ভিতৰত যে UPPLৰ লগত কথা পাতিব লাগে, তেনেহ'লে মষ্ট ৱেলকাম। আমি ৰৈ আছোঁ, ৱেইট কৰি আছোঁ। তেখেতসকলে অফিচিয়েল বা ফৰ্মেল এটা চিঠি পঠাই পেলাই আমি আলোচনাত বহিব পাৰিম। दिनै जोङो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनाबाय BPF पार्टीनि आन्दोआवहाय मा खाखोमानानै दङ, माखौ सिखोमानानै दङ BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारा। अब्ला जों गासैखौबो मिथिखानानै मानो मिथियै बायदि जानांगौ? खहाया सोरनि जागोन? रायजो राजानिसो खहा जागोन। बै CM, EM, MP, MLA, मेम्बार, चेयारमेन, चिफ बेफोरनि थाखायथ' खहा जाया रायजोफोर। नों आरो आं रायजो राजाफोरनि थाखायसो खहा जागोन। जुदि UPPLबो जेनो BPFबो जेनो, अब्ला
हारियासो अलखदाव गोग्लैगोन बेखौ सिन्था खालामनाया मोजां अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि